खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों मुलुगनां थाखोनि मोनसे मिथिनो गोनां आरो सोमोनांथाव खौरां थारैनो बुहुमाव टरेन्जा मुंनि हादोर दंमारोना टरेन्जा हादोरा बुहुमनि बबे खनायाव दं माब्लाबा नोंथांमोना खोनाफेरदोंना आमेरिकानि मोनसे बिरखं गाथोनाव नुनो मोनदों दि सासे मुस्लिम आइजो जाय आइजोआ सिनाय मोनै हादोरनिफ्राय पासपोर्ट लानानै JFK बिरखं गाथोनाव फैदोंमोन पासपोर्टआव मख'नाय दंमोन टरेन्जा हादोरनि मुं नाथाय बेखौसो सोमोनांदों रायजो राजाफोरा जेराव बेखौसो सावरायदों थारैनो टरेन्जा हादोरा बुहुमाव दंमारोना आरो बुहुमाव जुदि दंमारोब्ला मानो हादोरनि मुंखौ खोनाफेरामोन मोनसे रिपर्टआव फोरमायथिनाय बायदिब्ला टरेन्जा हादोरनि पासपोर्ट लानानै फैनाय सासे आइजोआ गिबियाव जापाननि टकिअनिफ्राय निउयर्कसिम दावबायदोंमोन बेनि उनाव बे आइजोआनो आमेरिका हादोरमासिम फैदोंमोन नाथाय सोमोनांथावै बे सिनाय मोनै हादोरनि पासपोर्टखौ नुनानै सिकिउरिटिफोरा सोंलु खालामनो लांनायाव आइजोआ बबेयावबा गोमानानै थादों थामहिनबा गोमोरनानै थादों होनना रिपर्टआव फोरमायदों मख'नो गोनां बाथ्रादि मोनसे सोमोनांथावै हादोरनिफ्राय पासपोर्ट लानानै गिबियाव टकिअआव फैदोंमोन आइजोआ जाय हादोरा बुहुमावनो गैयामोन अक्ट'बर 2025 मायथाइयाव माखासे बिथांजोनि सावगारि आरो भिडिअफोरखौ ससियेल मिडियायाव शेयार खालामनाय आरो गोसारनायखौ नुनो मोन्दोंमोन जेराव सासे आइजोआ टरेन्जा मुंनि हादोरनिफ्राय पासपोर्ट लानानै टकिअनिफ्राय जन एफ केनेडी इन्टारनेशनेल एयारपर्ट थामहिनबा JFR आव सफैनाय नुनो मोन्दोंमोन आरो बेयाव सफैनायनि उनावनो सिकिउरिटिया बिथांजोखौ सोंनाय फिननाय खालामनो लानानै थांबाय थानाय समावनो लामा ससेयाव आइजोआ गोमादोंमोन नैथि खौराङाव दङ आसामनि मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गनि रुंसारि जानाया 1 दान जाबाय नाथाय दासिमबो बिथाङा न्यायखौ मोननो हायाखै थांनाय 19 सेप्तेम्बर खालि सिंगापुरनि मोनसे आइलेन्डआव रुंसारि जादोंमोन आरो दिनै 19 अक्ट'बर जाबाय 1 दान आबुं जादों नाथाय बिथांनि सोमोनांथाव हरखाबै रुंसारि जानानै थांनायाव आसामावल' नङा गासै भारतनाङैनो लाख लाख जुबिनखौ मोजां मोनग्रा आरो बिथांखौ अनसायगिरिफ्रा दुखुआव गोग्लैदों आरो दिनैसिम बिथांनि न्याय नागिरनानै गोबां सोमावसारनायखौ लाबोदों बेबादि रुंसारि जानायनि सायाव थार बिजिरनायखौ मोननो थाखाय गोख्रोङै सोमावसारनाया जोबनानै थाङाखै आरो बिथां देंखोगिरिनि रुंसारि जानायजों लोब्बा थानाय माखासे दायनिगिरि सुबुंफोरखौ जोबथेसालियाव दोनदों बिथांनि रुंसारि जानायजों लोब्बा थानाय माखासे दायनिगिरिफोरनि सायावबो थार बिजिरनाय मोननो थाखाय गोख्रोङै सोमावसारदों आरो बिथांमोनखौ साजा होनांगौनि गोख्रोङै दाबि दैखांबोदों रायजो राजाफोरा बेनि अनगायैबो जुबिन गार्गनि रुंसारि जानायाव लोब्बा थानाय माखासे दायनिगिरिफोरनि सायाव थार बिजिरनायखौ मोननो थाखाय रायजोनि लाख लाख सुबुंफोरा ससियेल मिडियानि गेजेरजोंबो गोबां शेयार खालामनाय पस्ट खालामनायखौ नुनो मोन्दों जेरै #Justice for Zubin Garg, We Need for Zubin Garg बायदि पस्टनि गेजेरजों बिथांनि थार बिजिरनायखौ मोननो थाखाय हगारनायखौ एबा पस्ट खालामनायखौ नुनो मोनगासिनो दं आरो बेनि गेजेरावनो जास्टिस फर जुबिन गार्गनि मोनसे पस्टआ डिजिटेल सोमावसारनायनि गेजेरजों 2 मिलियन जाबाय थामहिनबा 20 लाखनिबो बारा पस्ट खालामनायखौ नुनो मोन्दों जुबिन गार्गनि थैनायनि गुबै जाहोन जुबिन गार्गनि न्याय जुबिन गार्गनि जास्टिसखौ माब्ला मोनगोन बेखौ उननि समासो फोरमायसिगोन थामथि खौराङाव दङ आथिखालाव जोंनि बर' लाइमोनफ्रा बबे लामाजों थांगासिनो दं माब्लाबा सोरनिबा सायाव नंखाय खोथा बानसावनाय माब्लाबा सोरखौबा समाजनि गनायजाथावै सावगारिजों ब्लेम खालामनाय समाजारि बिजों एबा ससियेल मिडियानि गेजेरजों स्प्रेड खालामनाय भाइरेल खालामनाय बेफोरबादि खालामनानै होनायखौ गोबां समावनो नुनो मोनबोदों बेफोरबादि खालामनानै मा दिन्थिनो सानदों गावखौनो गोबां समफोरावनो फेसबुकनि गेजेरजों बायदि बायदि गनायजाथावै सावगारि खालामनानै हगारनाय सोरनिबा समाजनि गनायजाथावै भिडिअ एबा सावगारि मोनोब्ला ससियेल मिडियायाव सोरबा लाइमोन एबा सुबुंजों एखे महरनि नुयोब्लानो पस्ट खालामनाय जाथायफोरा जाबोबाय थादों नाथाय बेखौ रावबो साना जे माब्लाबा सोरनिबा फिसा दाय एबा फिसा गोरोन्थियावनो गिदिर दाय गोनां एबा गिदिर खहा जानो हागौ बेबायदिनो BTCनि बारग' चिफ प्रमद बर'खौबो सोरबा दुथां लाइमोना बिबायारिनि महर होनानै AIनि मददजों थामहिनबा आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि मदद लानानै नंखाय भाइरेल खालामनानै होनायखौ नुनो मोन्दों जेराव फेसबुकनि गेजेरजों गोबां गोसारनाय गोबां शेयार खालामनायखौ नुनो मोन्दों बाक्सा जिल्लानि कृष्णा बसुमतारिया आसार बानायनानै जाफुंसार जानो हादों बाक्सा जिल्लानि मानास हायुङारि हाग्रामा साखाथि माजराबारि गामिनि कृष्णा बसुमतारिया बायदि रोखोमनि आसार बानायनानै गावनि नखरखौ सामलायबोनायजों लोगोसे सासे जाफुंसार आइजो महरै सिनायथि होनो हादों कृष्णा बसुमतारिया न'आवनो थाइजौ आसार खान्थाल आसार बानलु आसार आमलाइ आसार जलफि आसार फान्थाव बिलाथि आसार जामुनि जेलि मोदोमफुल जेलि कारदै आसार आमलाइ बिदै
नारें जुम्ब्रा, नारें कमलानि बिदै, माइब्रा बिदै, अमा बेदरनि आसार बायदि रोखोमनि गुबुन गुबुन बिदै खालामबोनानै गावखौनो जाफुंसार जानो हादों एबा जाफुंसार खालामनो हादों। बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव खौरां। कमल कुमार बर'आ चीन हादोराव एबा चाइना हादोराव रुपानि मेडेल मोननो हादों। आसामनि रोंगौथि गोनां उसु एथलीटआ 10थि बुहुमनां कं फु चेम्पियनशिप 2025आव देरहासार जानो हानानै बिथाङा जारिमिन सोरजिदों, जाय मार्शल आर्टआव भारतनि गोहोखौ दिन्थिदों। बिथाङा चीन हादोराव रुपानि मेडेल देरहानो हानानै गावखौनो गोग्गानाय लाबोदों आरो नखरनि सोद्रोमाजों लोगोसे ओनसोलावबो गोग्गानाय लाबोनो हादों। बिश्वनाथ जिल्लानि गहपुराव सोरखारि स्किमफोरखौ मावफुंनायाव जाख्ल'नाय आरो बेले-बेजेनि जेंनाया सिमा बारदों। गहपुर नोगोरनि बरपुखुरियाव मावफुंजानाय मोनसे स्किमाव बिजेपि सोरखारनि समाव मावफुंजानाय सोरखारि बिथांखिफोराव बेसेबां जाख्ल'नाय जादोंमोन बेखौ रोखायै नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि गहपुर टाउन काउन्सिलनि मावख'नि साखाथियाव थानाय हेरिटेज धनि बरपुखुरिनि गेजेराव गोजावनाय फुवारा फसंनो थाखाय बेसेन गोनां थामहिनबा बेसेन गोसा बिथांखि लानाय जादोंमोन। चाइदुवारनि जौगाथाय ब्लकनि सिङाव बे स्किमा 12 आरो 15 फुटसो गोजौनि मोनसे दुलुर दैनि फ्रेमखौ सोफानाय जादोंमोन, जाय दैखौ अखा बायदि दैखाङो आरो गाबगोनां सोरां गायसनो। बे लाहार-फाहारनि गेजेरजों हरनि समाव बरपुखुरिनि सोरगिदिं गाबगोनां सोरांफोरा स्रां आरो साजायनाय गोहोम सोमजिहोयो। मख'नो गोनांदि 2024 आरो 2025 राङारि बोसोरनि थिखानाय रांजों बे गोजावनाय फुवाराखौ सनितपुर लकसभा बियाबनि जौहां ओनसोल पुजिकरनि सिङाव मावफुंनाय जादोंमोन। बे खामानिया मोनसे गिदिंग्रा डिजाइनजों लोगोसे मोनसे फ्रेम आरो गाबगोनां सोरां फज'नाय राहामोन। गोजावनाय फुवाराखौ नुनानै 5 लाख रांसो खरसा जागोन होननानै बुंदोंब्लाबो बेयाव बारा जादोंमोन। 23 लाखनि रां थि खालामनाय जादोंमोन। 14 सेप्तेम्बराव गोजावनाय फुवाराखौ बेखेवनाय आरो सोलायनायनि उनाव आद्रा थानाय बिलफोरखौ मोजाङै आरो गोसो गोथारै बुथुमनो नाजागासिनो दंमोन। भारती गार्लाबाथा बसुमतारी टेलेन्ट एवार्ड 2025 खौ नयनमणि बर'नो गथायदों। बर' बिजोङाव फरायनानै मेट्रिक आनजादाव गासै आसामनि गेजेरावनो बांसिन जौखोन्दो मोननो हानाय फरायसानो गार्लाबाथा बसुमतारी पाब्लिक चेरिटेबल ट्रास्टआ बोसोरफ्रोमबो गार्लाबाथा बसुमतारी टेलेन्ट एवार्डखौ होबोबाय थादों। बेबादिनो बर' बिजोङाव फरायनानै बे बोसोरनि मेट्रिक आनजादाव 93.50 जौखोन्दो मोननो हानाय तामुलपुर जिल्ला बानलुबारि गामिनि बिष्णु बर' आरो लक्ष्मी बर'नि फिसाज्ला तामुलपुर इउएन एकाडेमिनि फरायसा नयनमणि बर'नो 15थि गार्लाबाथा बसुमतारी टेलेन्ट एवार्ड 2025 खौ गथायबाय। गार्लाबाथा बसुमतारी पाब्लिक चेरिटेबल ट्रास्टनि मासिगिरि राजेन्द्र बसुमतारी, आखान्थि मासिगिरि चम्बु कुमार बसुमतारी, एटरनि जयन्त दैमारी, क'क्राझार जिल्ला एबसुनि बुंथिगिरि मोगथां बसुमतारी, तामुलपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि बासिराम रामसियारि, रामफल बिल दखरा एबसुनि आफादगिरि जाहार ब्रह्म, गाहाय नेहाथारि मुसुखा बसुमतारीनि जथायै नुजाथिनायाव नयनमणि बर'जों लोगोसेनो बिथांनि बिमा आरो बिफाखौ दुंब्रुदै बरायो आरो मान बावनाय जायो। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोननाय सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ।